खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि नोंथांमोना मिथिगौ दे थांनाय समाव बर' हिन्जावसाखौ खास्रि बिस्रियै धन आली तालुकदार बाहार आली आरो रहमान आली बिथांमोना खास्रि बिस्रियै दुधनैनि सानै हिन्जावसाखौ खास्रि बिस्रि जिनाहारि खालामदोंमोन आरो बे जिनाहारि खालामनायनि थार बिजिरनायखौ लानानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां सोमावसारनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों आरो बेनि अनगायैबो बे जिनाहारि जानायखौनो खौरां लानो थाखाय बे समाव हिरण्मय खाख्लारिया बे समाव खौरां लानो थाखाय बे समाव शेखबर आली आरो पारमिना मोननि नखराव थांदोंमोन आरो बे नखराव थांनायखौनो बे समाव शेखबर आली आरो पारमिना बेगम बिथांमोना हिरण्मय खाख्लारिखौ गोख्रोङै गाग्लोबो आरो गाग्लोबनानै बिथांखौ जिउ फोजोबो खास्रि बिस्रि बुथारो बे बुथारनाय जाथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा थार बिजिरनांगौनि थाखाय बे समाव गुबुन समाव धरना होनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लानायखौ नुनो मोनदों आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय क'क्राझार चिल्ड्रेन पार्क बे चिल्ड्रेन पार्कआव दुलाराय बर' फरायसा आफादा धरना होनाय हाबाफारि लादों दिनै आरो गाबोन थामहिनबा 29 आरो 29 जुनाव साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोननि थार बिजिरनांगौनि थाखाय सानै बर' हिन्जावसानि थार बिजिरनांगौ थाखाय हिरण्मय खाख्लारिया थार बिजिरनांगौ मोननांगौनि थाखाय बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा धरना होनाय हाबाफारि लादों आरो बे समाव धन आली तालुकदार बाहार आली आरो रहमान आली बिथांमोनखौ बा बिसोरखौ बे दुथांखौ फासि होनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामदों मोनथाम दाबिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों गिबि दाबि हिसाबाव धन आली तालुकदार बाहार आली आरो रहमान आली शेखबर आली आरो पारमिना बेगम बिथांमोनखौ हादरनि गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन आयेन बायदि बिथांमोनखौ साजा होनांगौ फासि होनांगौ होननानै दाबि खालामनायखौ नुनो मोनदों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामनायखौ नुनो मोनदों आसाम सरकारनियाव मोनथाम दाबि जों दैखांदों बे दाबिया जाबाय जे जाय कालपिट जाय माने रेपिस्ट बिथांमोनखौ चरम खास्ति फासि होनांगौ साजा होनांगौ 2 नम्बरा जाबाय नैबे जि केस बे रेप आरो मार्डार इन्सिडेन्टखौ फास्ट ट्रेक कर्टआव हरनानै सरकारा बेनि पानिशमेन्टखौ गोख्रै खालामनांगौ 3 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे नखरनि भिक्टिम परियाल हिरण्मय खाख्लारि जायखौ बुथारबाय जथेस्थ गोरिब आरो बे दुखुथिया नखरनो 20 लाख थाखा रां होनांगौ सानै जि माने बिनानाव बिथांमोननो 5 लाख रां होनांगौ बे मोनथाम दाबिखौ लानानै जों सोमावसारदों आरो बेनि अनगायैबो धन आली तालुकदार बाहार आली आरो रहमान आली शेखबर आली आरो पारमिना बेगम बिथांमोनखौ फास्ट ट्रेकआव लाबोनानै थाबैनो साजा होनांगौ होननानै बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामदों आसाम सरकारखौ बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादा जाय बिथांमोना बे समाव जे जिनाहारि खालामजाबाय खास्रि बिस्रि जिनाहारि खालामजाबाय खास्रि बिस्रि बुथार जाबाय बिथां हिरण्मय खाख्लारिनि नखरनो बे समाव 20 लाख हिरण्मय खाख्लारिनो 20 लाख रां होनांगौनि थाखाय दाबि खालामदों आरो गुबुन फारसेजों जाय बिथांमोना जिनाहारि खालामजाबाय बर' आइजो सानै जिनाहारि खालामजाबाय हिन्जावसा जिनाहारि खालामजाबाय बिथांमोननि थाखाय 5 लाख रां नखरनो होनांगौ होननानै दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बेनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ गोख्रों बाथ्रा बुंदों जेब्लासिम दायनिगिरिखौ साजा होआ गोख्रों राहाजों साजा होआ धरना होनाय हाबाफारि बा गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारनाया सोलिबाय थागोन होननानै बाथ्रा बुंदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ दिनै आरो गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादा गासै हारि माहारिनि आफादफोरखौ लानानै बर'नि माहारियारि गौथुमफोरखौ लानानै साननैनि जोङो गणधरना प्रटेस्ट धरना बेयाव जों लाबावदों आरो बिनि उनाव गिख्रंथाव धरना खालामनो थाखाय जोङो बाध्य जागोन जुदि आसाम सरकारा राइट टाइमाव बेखौ एक्सन लायाब्ला आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों जे बे समाव ट्राइबेल जानायखाय बे इस्युखौ बे जाथायखौ बा बे जानाय जे जाथाय बे जाथायखौ गोसो होआखैनो मा आसाम सरकारा गोसो होआखैनो मा हिमन्त बिश्व शर्माया गोसो होआखैनो मा सरकारा होनानै सोंथि खालामदों बिथां दिपेन बर'आ जिखुनु बिनिमयाव दायनिगिरिखौ साजा होनांगोन
ट्राइबेल जनजाति बर' जानायखाय जोंखौ बन्सित खालामदों नामा बैखम्य खालामदों नामा जोंखौ डिसक्रिमिनेसन खालामदों नामा बे जोंनि प्रश्न आरो बिथाङा बुंबावदों गुबुन गुबुन जायगाफोराव जाथाय जानायाव थाबैनो राहा लायो थाबैनो खौरां लायो नाथाय बे समाव ट्राइबेल सुबुं सानै जिनाहारि खालामजानाय आरो सासे गोख्रों भाबै गाग्लोबनानै जिउ जोबनाय हिरण्मय खाख्लारिनि नखराव पलिटिकल लेभेलनि बा राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा आसाम सोरखारनिफ्राय मा जाहोनाव नुजाथियाखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर'आ आरो बिथाङा बुंबावदों बे समाव जेरैखि जाया दायनिगिरिखौ साजा होनांगौ होननानै बाथ्रा बुंदों जेरैखि जाया बे जाथायखौ लानानै हिमन्त बिश्व शर्माया गोख्रों राहा लानांगौ होननानै बाथ्रा बुंदों बे जाथायखौ लानानै हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय बा हिमन्त बिश्व शर्मानि सोरखारा थाबैनो गोख्रों राहा लानांगौ होननानै बाथ्रा बुंदों बिथां दिपेन बर' बे समाव बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंबावदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों होनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै बर' माहारिनि मोनसेल' दाबि मोनसेल' रिसेन्टमेन्ट ग्रिभेन्सेसआ जाबाय जे दुधनै जि माने गैंग रेप इन्सिडेन्ट आरो मार्डार जि इन्सिडेन्ट 3 आरो 5 मेआव रंजालि बैसागु नायनानै थांनाय समाव धन आली बाहार आली आरो रेहमान आली बे साथाम जि माने काल्पिट बिथांमोना गैंग रेप खालामदोंमोन आरो 5 तारिखाव हिरण्मय खाख्लारि आरो बिनि गासै मोनसे टीमा जेला बे बाथ्राखौ रायलायनो थांदोंमोन बे रायलायनो थांनाय समाव बिथांखौ देगारजों सुनानै बुथारनाय जादों दा बे समाव बिसायख'थिनि सममोन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा घटनानि उनावनो जेला 16 तारिखाव हस्पिटालाव डेथ जायो बिनि उनाव 22 मे आरो 27 मे आरो 26 जुन मोनथाम आन्दोलन दुलाराय बर' फरायसा आफादा टर्चेलि खालामदों रेलि खालामदों धरना खालामदों आसाम सरकारनियाव मोनथाम दाबि जों दैखांदों बे दाबिया जाबाय जे जाय काल्पिट जाय माने रेपिस्ट बिथांमोनखौ चरम शास्ति फासि होनांगौ साजा होनांगौ 2 नम्बरा जाबाय नैबे जि केस बे रेप आरो मार्डार इन्सिडेन्टखौ फास्ट ट्रेक कर्टआव हरनानै सरकारा बेनि पानिशमेन्टखौ गोख्रै खालामनांगौ 3 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे नखरनि भिक्टिम परियाल हिरण्मय खाख्लारि जायखौ बुथारबाय जथेस्थ गोरिब आरो बे दुखुथिया नखरनो 20 लाख थाखा रां होनांगौ सानै जि माने बिनानाव बिथांमोननो 2 लाख रां होनांगौ बे मोनथाम दाबिखौ लानानै जों सोमावसारदों किन्तु दिनैसिमबो आसाम सरकारा जों आसामनि गिबि मन्त्रि बिथांनि हस्तक्षेप इन्टारभेनसन जों नागिरनानै लाइजाम हरदों मेम'रेन्डाम होदों किन्तु मैया नलबारियाव जि मोनसे आसामनि केबिनेट जिरायदोंमोन आरो केबिनेटनि उनाव प्रेस मिट जादों बे प्रेस मिटआव जोङो खोनाबाय जे बिथाङा दुधनैयाव जनजाति सुबुंनि सायाव अन्याय बा हामला खालामनाय जादों बे खोथाखौल' बुंदों दा दिनै माजबाद इन्सिडेन्ट जानाय ढेकियाजुलि इन्सिडेन्ट आरो गोदानै मैया जि माने थेलामारायाव एखे हारिनि एखे माने चक्र बे एखे हारिनिनो मानसिफ्रा जि जोंनि बिनानाव सोरबा स्कुलाव थांदों टिउसनाव थांदों बैसागु नायनानै थांदों बयहाबो गिदिंनो हानायनि अधिकार दङ दा बेबायदि थासारियाव जाय मानसिफोरा जोंनि बिनानाव बिथांमोनखौ रेप खालामदों आरो रेप एटेम्प्ट खालामदों बे रेपिस्टफोरनि साजानि थाखाय जोङो एखे भाषाजों जोङो सोंखारिदों आरो बिथांमोननि साजानि थाखाय दाबि दैखांदों किन्तु दिनै जोङो नुबाय जे आसाम सरकारा सुनिल गगैखौ लानानै बिथांमोना बिराद एक्टिभ मन्त्रि थाङो डिजिपि थाङो क'क्राझाराव हानि दावराव जादों बेयाव मन्त्रि फैदों माजबाद कान्द'आव सानै मन्त्रि आरो हेलिकप्टार लालायनानै थेलामारा माने ढेकियाजुलि अरुण बागाननि कान्द'आव थांदों मन्त्रिफोरा आसाम सरकारा बेफोरखौ लानानै बिराद एक्टिभ किन्तु दुधनै कान्द'खौ लानानै दुधनै इन्सिडेन्टखौ लानानै आसाम सरकाराखौ एक्टिभ जानायखौ जों नुवाखै भिक्टिम परियाल जाय मार्डार खालामजाबाय बे नखरनो कम्पेनसेसन होनांगौमोन गुबुन इन्सिडेन्टआव मानसि थैयाखै किन्तु गावनि हारिनि बिनानावनि इज्जत मान सन्मान बासायनो रायलायनो थांनायाव बेखौ बुथारनाय जादों दा बेखौ लानानै जोङो गोथौयै दुखु मोनदों जोंनि जि दाबि जे आसाम सरकारा जिकुनु बिनिमयाव दायनिगिरिखौ साजा होनांगोन
ट्राइबेल जनजाति बर' जानायखाय जोंखौ बन्सित खालामदों नामा बैखम्य खालामदों नामा जोंखौ डिसक्रिमिनेसन खालामदों नामा बे जोंनि प्रश्न धन आलिया थांनाय माने राजमेलानि समाव 2023 आव आरोबाव सासे बिनानावखौ बिथाङा माने रेप खालामदों आरो बिनि उनाव बेलाव फैनानै आरो माने गैं रेप खालामफैदों बिनि उनाव मार्डार खालामदों आइननि मा बेबायदि लामा दङ जाय मानसिया रेपिस्ट कालप्रिट मार्डारार बियो गनानै दिनै बिथांमोना बेल एप्लाइ खालामनो नागिरदों आरो बे कुनु कारनाव जोङो सह्य खालामनाय नङा रायजो राजाया दिनै आइनखौ आखायाव लानो गोनां जादों बेबायदि पर्याय जाहाथे फैनाङा आरो बेखायनो सरकारा एक्टिभलि खामानि मावनांगौ बर' हारिनि साफ्रोमबो सांग्रां नोगोरारि आफादफोरा बयबो ज' लोगो नांनानै एखे आवाज होनांगौ आरो अन्यायनि बिरुद्धै गसंथेनांगौ अन्यायनि बिरुद्धै जोङो जास्टिस मोननांगोन बेनि थाखाय दिनै आरो गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादा गासै हारि माहारिनि आफादफोरखौ लानानै बर'नि माहारियारि गौथुमफोरखौ लानानै साननैनि जोङो गणधर्ना प्रटेस्ट धर्ना बेयाव जों लाबावदों आरो बिनि उनाव गिख्रंथाव धर्ना खालामनो थाखाय जोङो बाध्य जागोन जुदि आसाम सरकारा राइट टाइमाव बेखौ एक्सन लायाब्ला आरो बेखायनो जोङो फिन खेबसेबा आपिल खालामबाय फैबाय थानाय समाव बयबो जोंनि गार्जेन जोंनि आफादफोर जोंनि गामियारि ओनसोलनि रायजो राजाया सांग्रां जायो नङाबा बेबायदि माने जि मोनसे चक्र बेबायदि मोनसे हारि बे हारि आरो चक्रजों जेब्लाबो जोङो एटेम्प खालामजाबाय थागोन बेखायनो जोङो गोरलै लानाङा आरो ससियेल सिकिउरिटि ससियेल सेफगार्डखौ लानानै जोङो बयबो सिनसियार जानांगोन आं बेखौ दिनै खावलायबाय गोजोन्थों बर'नि राजखान्थियारि दोलोफोराव थानाय बेयाव बारा गोबां बिबुंथायखौ जों नुनो मोननाय जाया बिथांमोना गावनि लेभेलाव खामानि मावनांगौ एमएलए आनो जा मन्थ्रियानो जा काउन्सिल सरकार दङ बेयाव मजबुत सरकार बिथांमोना गावनि लेभेलाव खोथाखौ बुंनांगौ खामानि मावनांगौ गिबि मन्थ्रिया मानो सिरि सिरि दङ बिनि सायाव कुइसन सोंनांगौ आं मिडियाखौबो खावलायगोन बिथांमोना बिनि सायाव मा रिएक्सन होयो मिडियाबो बिथांमोननियाव कुइसन सोंनांगौ बे आंनि स्पष्ट बाथ्रा